आरो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोननि थाखाय मा सुबिदा लाबोनो हायो, मा जोङो हेफाजाब होनो हायो, मा रोखोमनि बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनो हायो, बिनि सायाव जोङो बिथोनै सावरायनाय जादों। दिनै 8टा एसोसिएशननिफ्राय 500निबो बारा अट' आरो टट' ड्राइभार बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा। बिथांमोनहा बुंदों बे चिरां दुवार सिङाव थानाय गुबुन गुबुन एसोसिएशननि गेजेराव जयै माब्लाबाबो मिटिं जाफेराखै होननानै दिनै 14 चिरां दुवार ब्लक इपिपिएलनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बिथांमोनहा जयै खनसे मोखां नायलायनानै मिटिं खालामलायनो मोन्दों होननानै बिथांमोनहा जोंनि सिगाङाव खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जे सालायनायाव खस्थ' जायो, एखमबा एक्सिडेन्ट जायो, एखमबा जिउ गोमानाङो, जिउ गोमानायनि जाहोनाव बिथांमोननि फेमिलिफ्रा आलाय सिलाय जानाङो। दा बिनि थाखाय जोङो माबाफोर सुबिदा, माबाफोर अनसुंथाइ, माबाफोर पलिसि लाबोनानै फैनो हायो नामा, जोङो बे लामाखौ नागिरनानै दिनै बिथांमोनजों सावरायनाय हाबाफारिखौ लादों। मानि थाखाय जथुमनाय जादों बुंनो हागोन नामा? बेवहाय मानि दिनै 14 चिरां दुवार इउपिपिएल नि थ्रुयै बेवहाय मोनसे अट' आरो टट' बे मोनसे एसोसिएशननि मिटिं जादों। बेवहाय माने गासै दा जोंहा सारा फैनानै मानि थाखाय जुथुमदों बा माबा मोनसे थांखि लानानै जुथुमदों बिनि सायाव मोजाङै बुजायना होगोन। जिखुनु आं बेखिनिखौनो बुंबाय। 14 नं चिरां दुवार इउपिपिएल नि जे कमिटि दङ, बे कमिटिनिफ्राय बे अट' आरो टट' मा होनो सावरायनाय, एसोसिएशनजों सावरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा जोङो खोनाखाबाय रायजोफोर, ओमफ्राय बेवहाय अट' स्टेशन गासैखौबो लेंहरजोबनानै बेवहाय मिटिं लानाय जादों आरोखि ना। दा मा सावरायनाय जायो नोंथांमोना खोनासंलांनो हागोन, आं देखायलांगासिनो दङ। আপনারা যে কষ্ট করে পানি পড়লেও ভূমিকম্প হলেও গরম মতো আজকাল টেম্পারেচার বিরাট হাই হয়, তথাপিও আপনারা যে সমাজের কারণে সার্ভিস দিয়ে আছে, আমি আজ সমাজ সেবা কৰিব ওলাইছো। তার কারণে মই আপনার সকলকে আমার অলপ পিছতে আমার আলহী আহিব, আপনার সকল ব্লক কমিটি উপকূলত যুৱ শাখাৰ সাধাৰণ সম্পাদক তেখেত আমাৰ যাদৱ নহয় ডাঙৰীয়ালৈ, তেখেতে আমাৰ মাজত উপস্থিত হ'ব পৰা বিভিন্ন জাগাৰ পৰা যিসকল আমাৰ টেক্সি এছ'চিয়েশ্যন বা অটো এছ'চিয়েশ্যন সকলক তেখেতে নিশ্চয় ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলে। তেখেতক মই আন্তৰিক অভিনন্দন যাচিছোঁ। আমি এই সময় दा बे समावहाय जोङो मोनसे हाबाफारिखौ लाखाबोनो सिगांदों। जोंहा दिनैहाय नैबे जोंनि हाबाफारियाव जोंहा बेंटलनिफ्राय, सान्थिपुरनिफ्राय, हाथिसारनिफ्राय, रुनिकाटानिफ्राय, कुमलिनिफ्राय